Nani? So लोगोफोर आं दा दंफैयो मानास नेशनेल पार्कआव बेरायनो थाखाय नोंथांमोनहा नायलांनो हागोन दिनैनि भिडिअखौ। नै नाव गाखोनाय जाहा नाव। 天边的大海。 Manas Park is the Manas Park. Nani? Sonali. नै जा सानजों फट' लानो। स' लोगोफोर जोङो दा मानासाव सफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय जों सफैनानै नै दा दाउदै ब्रेड साहा बेखौ लोंग्रोनोसै बेनि उनाव ओमफ्राय संनाय खावनाय माबा खालामनानै जानोसै आरो थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबोर इन्टारेस्टेड जाखागोन दिनैनि भिडिअआ। लोगोफोर दा नै साराय जानहांबायानोसै जोंना रेडियानो जागासिनो दङ बाहाय अमा गोरान एवनो नागिरदों सारायखौ जानहांबायानोसै नै संनोसै गोथाव संनानै जानोसै बिराद इन्टारेस्टेडनो। जों बाहाय फैनाया फेमिलि पिकनिकआनो होनजायो मथा मथि गाव गावबागाव जाय फाराफारि हनै सोरबा सोरबा हिन्जावफ्राबो मैगं हालाबायनो रेडि जाबाय सोरबा सोरबा सामफ्राम आरि हालाबायबाय मथा मथि रेडियानो जाजोब्बायानो होनजासै आरो फुरा रेडि बानायगासिनो दं। स' लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबा फैयाखैबा फैनो हागोन फैनानै नायफैनो हागोन आरो बिराद मानसि जादों दिनैथ' देन्जार मानसिखा सयथिबो एकदम जेरैबो एकदम पिकनिक स्पटनि गारिल' लामायावबो जा भिर फैनांदों बिराद इन्टारेस्ट जायगाफ्राबो बाला अन्थाइ दै एकदम दैयाबो बिराद गोजोंखा आरो नोंथांमोना फैनानै नायफैदो फैयाखैबा सोरबा सोरबा नायफैबानो बुजि मोनगोन नोंथांमोनहा बिराद इन्टारेस्टखा जायगाया। नाव गाखोहैनो थांगासिनो दङ दा नायनि सोंहैनायनि बेसेबां लायो थांनानै गाखोनायहैनायसै आरो बेसेबां लायो। हरै बैयावसो मोजां जाथारगौमोनदां फट' लानो। अन्थाइबारि बालाबारि बारा गोथाव नङा खोमा इयाव ना? बेसेबां? बुङाखै माथो इयाव। जानो हागौ। नाव गाखोनो फैदों नाव बेसेबां लायोथाय हिसाबा सासेयावबा? दैयाबो नै मोजांथार मालाय नै जिपसिजों बेरायहैदों हाग्रायाव। बेसे टिकेटआ सासेयाव? सासेयाव 50 थाखानो।
गाखोनो नागिरदोंमोन बाजै लाबोदों दा फैसा बोरो मबाइला आं बाजैनोसो होदोंमोन मबाइला गंनैया सोनो होबो आंहा बेखौनो मबाइलखौ होसोबाय आंबो गथ' लाबा बाजैनो बेखौबो होदों ओमफ्राय बेखौल' बाजैया होनायखाय लाना फैबावबाय आंहा लाबायदां नंनानै सासे गाखोयो बेखौबो लागोन लायाबाबो जासैना बिसोरखौ नङा बेखौथ' लाबाय बेखौ लाया नै नाव गाखोनाय जोंहा नाव नै थांद' सानैसो जिरायो माबागोन ना Này này đẹp. Nó đẹp. Nó đẹp. Ô thằng ơi đừng sao lại. Mami. Mami.